बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायफुबाय थानाय रिमिना ब्रह्मआ गोब्राब किडनिनि बेरामजों भुगिनांनानै दं। समाजारि बिजोङाव रिमिना ब्रह्मखौ अनसुंथाइ बिनाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला मुसलपुर थानानि सिङाव थानाय सान्तिपुर गामिनि बिफा रकजित ब्रह्म आरो बिमा रमिला ब्रह्मनि फिसाजो रिमिना ब्रह्मआ गोलाव समनिफ्राय गोब्राब किडनिनि बेरामजों भुगिनांनानै दं। मख'नो गोनांदि रिमिना ब्रह्मआ आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव केमिस्ट्रि बिफानाव नैथि सेमिस्टाराव फरायगासिनो दं। दा गोब्राब बेमारनि थासारिजों रिमिना ब्रह्मआ फाहामथाय लानो थाखाय गावनि बेमारजों जुजिगासिनो दं। नाथाय रांखावरिनि गोबां आंखाल नुजाथिदों। सुबुं अनफावरि साफ्रोमबो रायजोफोरखौ रिमिना ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय जा हायो एसे मदद हांख्रायनायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोन्दों। दायो रिमिना ब्रह्मखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो थाखाय थांनाय 13 मे खालारखालि थिसननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। रिमिना ब्रह्मनि बेमारखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला किडनिया थै आरो दैजों फिल्टार खालामनो हायैयाव थैया दैजों जमा जादों आरो इउरिनजों प्रटिन बायदि भिटामिनफ्रा बायह्रा जादों, जायनि थाखाय हिमग्ल'बिन खमायलांदों, प्रटिन खमायलांदों आरो नोरजिया जालांदों। बडिनि मोनफ्रोमबो बाहागोआव आखाइ, आथिं, उदै, गोदोना, मोखां बायदिफोरा बुदों होनना मिथिनो मोननाय जायो। रिमिना ब्रह्मखौ हेफाजाब होनो थाखाय बेंक एकाउन्ट नं 70910100688873 IFSC क'ड PUNB 0RRBAGB बेंकनि मुं आसाम ग्रामीण बिकास बेंकआव अनसुंथाइ हरनो हागोन।